Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय सो आङो दाख्लै न'आव थांनानै दिनै गुवाहाटीयाव फैफिनदों मानो थाखाय फैफिनदों आं बेखौ खोन्थागोन दायो जोंहा मामा बाबाबो सफैबाय सो नायलांबाय थादो मा लाबोदों गय लाबोदों नारें लाबोदों आंगुर ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय ना मावा एवफ्रामनाय ओमफ्राय दालिम ओमफ्राय थाइजौ नै बेलाय बिमाया थेंक इउ मिसुखौ माबा नांना दङ इयो इथिं फारसेथिं बाबाया ओमफ्राय उन्दुना दङ बिसोर मोनफैबाय दिनैयो मोनफैनाय खिन्थु आंखौ देखायला आरो ना मोखां सुवाखै बिराद लेथ्रा नुगोन आंखौ नै थाइजौ लकेल थाइजौ न'नि मोननाय ओमफ्राय नारें गय मा बुंबावनो आरो आङो फान्थाव पियासबो लाबोबावदो आरो भलबो हादो मा होनबावनो आरो दा बाबाखौ देखायहैनो र' आं ओमफ्राय बाबाया उन्दुना दङ गारि सालायना फैदोथ' बाबाया मेंदो बाबा हो मेंदो उन्दुना था ओइलै आइथिंखौ थिखांजोबना उन्दुना था हे खानायाव कालार फोनलायलायदोंमोन खोमा आं फोनना होगौमोन ना नों रोङाखै ओमफ्राय दिनै गारि लांनायनि खोथाथ' ओंखायनो नै न'नि बै गारिखौ लाबोदों माने नै बियो बाबाया ओंखायनो खस्थ'थ' उन्दुना दङ नुवाखै बेसेरा आंनि थाखाय मान खस्थ' खालामनो नुदों ना ओमफ्राय मामा मोन लाबोनाय थाइजौखौ जाबाय आङो ओमफ्राय जायै ओरैबायदि जागासिनो बेखौ दा गुफुर खालामना होनसै थाइजौखौ सोबै माने सोर बेबायदि जायो आंनि बायदि स' कमेन्ट खालामबानो जाबाय नैबे भलखौ भल नङानो जिंखा बे जिंखा नुयो बे जिंखादो बे नादो संगोन ओमफ्राय नैबे अमा बेदरदो नैबेखौ संगोन जिंखादो भलदो एसे कनफिउज जायोना ओमफ्राय नैबे पटल फ्राय बे माबाखौ ओमफ्राय ना जिंखा बाबा मामा इसोरमोनथाय ओमफ्राय नै दायो ओंखारखांनानै मामा बाबाया बेलेग मोनसे गारियाव आं बेलेग मोनसे गारियाव ओमफ्राय दा थांनोसै बाहैनोसै आंथ' येल्ल' कालारखौनो चुज खालामनानै दोनखादो नायनोसै येल्ल'खौनो लाखानांगोन थांगासिनो दायो माने गोसोखौ आं दिनै बिराद हेपि आरो ना मानो होनना बुंबा आं दिनैयो आंनि खामायनायजोंनो माने जाखिनि आं हार्डवर्क खालामदोंमोन बेनि सेभिंसफोरखौ दोननानै आं दिनै गावनि फैसाजों बिदि स्कुटि बायनो नागिरदो स' आं बिराद हेपि नैबे जारौ सानमारियाव बायदोंमोन बे जारौ बर' हटेल दङना बे खाथियावनो बिराद हेपि आं दिनै थेंक इउ स' माच मामा बाबा नै मोनफैजोब्बाय जोङो मामायानो फैदो थांसै नै बेलाय गारिया मोजां नुवाखै होनबा बाबा इसां साइज नुवाखै मा कालारा मानिया हेलमेटा हेलमेटनिथ' पे खालामखादोंमोन ना आनलाकिले गोमो आंथ' गोमो कालारनि लादोंना येल्ल' कालारनि ओमफ्राय येल्ल' कालारनि हेलमेटा गैयानो बेखायनो आङो दा वाइट कालारनिखौनो लानोसै नैबेखौ मोजां नङा नङा गाननायनाय होनना देखायनो दं सोरमा ओमफ्राय नै आं येल्ल' कालारखौनो लाबाय आं बे कालारखौनो चुज खालामना फैखादोंमोन ना ओमफ्राय इसोर थाव सोना हरसिगोन बारा सोना हरा इसोरो एसेल' सोना हरो डिलारनिफ्राय आरोना ओमफ्राय आङो
मा होनो बिदि स्क्वायर टाइपनि माबाखौ लाइटखौ लानो गोसो गैयामोन आरोना बाट बेनो टप मडेल होनबाय नालाय आं लानाय स्कुटिया भेस्पा माबा मा होनो भेस्पा SXL 150cc BS6 बेनो टप मडेल होनना बुंनायखाय बेखौनो लाबाय आरोना एसे टप मडेलखौ लाबा गोसोआ इन्ट्रेस्ट नाङोना ओमफ्राय राउन्ड लाइटआ एसे खमनिमोन ओमफ्राय बियो माने एसे पुरना मडेल होननानै बुंबाय आरोना ओमफ्राय दा बेखौनो लाबाय आङो नायनोसै माबायदि जोंहा बाबानि खानाया गजोब्बाय नायलाय थांनोसै बायखांनो थांनोसै दे गारियाव लड खालामनो होनोसै थांनोसै जारो ओंखाम जानांगौमोन बाट ओंखाम जाना फैखादों ना अभार मटि जालायगोन आरो जाबा बेखायनो थांसै ओमफ्राय नै दायो बाबाया न'नि गारिखौनो लाबोखादोंमोन गुवाहाटीनिफ्राय लांनाङा आं लायगोन इदि होननानै अनो नालाय माइनावखौ हा ओमफ्राय बाबाया गारिखौ थिखांनानै लांसिगोन गारिया 153 लादों स' नायनोसै सालायनानै माबायदि मा ना जि खस्थ' खालामनानै थिखांबाय नै दादामोनाबो ओमफ्राय ना जोंहा मामाया ओरैबायदि अनो आंखौ ओरैबायदि अनो आं माने बुंबाबो माने बिनि थाखाय खम जागोन आरोना बेखायनो आं सानो माने इसोरखौ ओरैबायदि आरामाव जाहोगोन आङो नायबाय था इदि होननानै सानो आरोना आं गोसोआव बाट मिथिया आं बेसेबांखिनि आरामाव जाहोनो हागोन मानो होनोब्ला जोंहा मामाया दासिमबो आंखौ गथ' उन्दैनि बायदि अनो बै जे गारियाव बै थफ्ला थफ्ला मनाखौ लादो बेफोर जाहैबाय दोहै बुस्थुफोर लाबोनाय आं जिखिनि देखायबाय बेखिनि बुस्थुखौ लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय दा बेयावहा आंनि जिफोर माखासे बिजनेस आदारफोर माबाफोर बिदि खामानि मावग्राखौ माने आं लिंहराखै माने बे दा COVID-19नि थाखाय ओमफ्राय दा बेखौ मामाया सोना लाजोबदो आरोना न'आवहा आं सुनानै हरगोन इमान मैलाला बिदि थायो इदि होननानै आरोना मामाया ओरैबायदि अनो माने बिराद गोसोखौ हेप्पि मोनोलै आं बेबायदि बिमा बिफा मोनदों अ माइ गड ओमफ्राय मोनसे खोथा माने जोङो मिडल क्लास फेमिलि ना मिडल क्लासबो नङा अबयसे मा होनगोन मिथिया बाट आं बिदि क्लासाव दोननाय खोथाखौ मोजां मोनो आरोना गासैबो मानसियानो सेम अब्लाबो जिहेतु जोंनि ससाइटियाव मा होनो हायार क्लास मिडल क्लास लवार क्लास बिदि थानाय हिसाबै जोङो एसे लवारावनो गोलैयो अब्लाबो गावनि खामायनायजों मोनसे फिसा बुस्थु बायनो हानायखौनो बिराद हेप्पि मोनदों आरोना आङो बेलेगनि थाखाय बियो जेबो नङा बाट आंनि थाखाय बेनो बहुद आरोना इदि दायो गारि गोदानखौ लानानै न'आव थांगासिनो सलायहैनोसै मा होनो जोंनि माजबादथिं थांनाय लामाया ओरैबायदि मोजां आयौ आं मा बुंनो आइ लाभ दिस प्लेस मेन अ माइ गड थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय